बयबो खुलुमनायाव बाहागो लानो थाखाय आङो खावलायदों। मोसाखावरि बिथांमोनखौबो जि खुलुमनाय मान बावनाय जि हाबाफारि बेखौ मावफुंनायाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। बाक्सा जिल्ला एबसुनि मानगोनां बोसोनगिरि बिथांखौबो सिरिबाङाव गसंनो थाखाय आं खावलायबाय। बिथाङा बोसोनगिरि हान्थु खरायथारनानै खुलुमनो थाखाय आं साफ्रोमखौबो खावलायदों। बैसागु मेथाइखौ फिसाहाय दामना होनो थाखाय आङो खावलायहरदों। एसे गोसा होबाव। Halo, halo. मोसानो फैनाय गासिबो रायजो राजाफोराबो बेवहायबो रंजालांनो हागोन। जोंनिफ्राय मोनसे खावलायनाय, मोसानो फैनाय मोसानो थांनाय रायजो राजा बिथांमोनाबो नैबेवहाय रंजालांनो हागोन। जिहेतु जोंबो रायजोनिनो मोनसे आफाद, बयबो बेवहाय रंजाफैनो हागोन आरो जोंजों बाहागो लानो हागोन। जों बयखौबो खावलायो जोंजों फैनानै बयबो रंजाफैनो नांगौ। बोसोरनि खेबसे बयखौबो जोङो रंजानाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। जेसेबांखि जोंनि रायजो राजाफोरा मोसानो फैयाथों मानो, बयबो फैनानै जोंजों रंजाफैनो हागोन। आदाया मा बुंगोन दा? खुलुमबाय। बैसागोनि बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय। एकदम गोदान बोसोरा बयनिबो थाखाय गोजोन जाथों बेखौ हास्थायो। नोंथाङा बैसागुनि सायाव मा बुंगोन? बैसागुनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? जेबो बुंनो गैया नामा? बैसागु बोथोराव बयबो
गेदेरखौ मान होनाय आरो उन्दैखौ सिबिनाय बेयो जोंहा सोलिगासिनो सिके दख'रा एक्स' आरो एंखेदालासानि बानायनायाव दा नुनो मोनगोन जोङो सिगांनिफ्रायनो फालिबोनाय बायदिनो जों देग्लायबो फालिदों बयखौबो बैसागोआव रंजा बाजायै रंजानो थाखाय गुरै खालामनाय जाबाय जोंना बैसागु एसे सोमखोर जोंनाबो सानफुंगा आदाया मा बुंनो सानो बैसागुनि रंजालि बैसागुनि बागै दसे उनावसोलै फंबाय दा दसे उनाव दा जे बुंथ'वा